सिङाव जोख्लोबना थाखादोंरा नोङो गासिनबो बे न' सिङावहाय औ उनावसो एब्रेना मानसियाबो होसिनजादों जाहैदों बे न'आव हरसे उन्दुनांबायबोनो न' सिङावहाय खुमा न'खर बिगोमायाथ' बेनो माब्रै खोन्थालाय न'आ बौमोन औ खनसेया थंसेबो थालाङाखै डाइरेक्ट लानानै थांबाय बैहाय हनै नैबेहाय औ बाब गय सय सेस बायब्रुनजोब्बाय नै गय गैयाला थांबावगौमोन ओइ दा उफाय गैला रायजोफोर मा खालामो हेलौ रायजो राजा नोंथांमोन एबा लोगोफोर दायो नै आं दङ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं एरिया दैसागुसु होननाय गामियावहाय दा बेयावहाय दिनै थांनाय मोनायावहाय गोबां बारहुंखा फैनानै गोबां खहा खालामलांदों बेबायदिनो दखान न'फोर बुफायलांबाय आरो गामिनि न'फोरखौ सिफायलांबाय दा बिनिनो गुसुं ब्लग भिडिअ आङो लानानै फैबाय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांदो बारहुंखाजों नै नायथि दखाना लांदां जाजोब्बाय नै सेस आदै डाक्टारनि न'आसो बेस्रा मायावबा बिजि थुजाबाव नै जोङो बेनिफ्राय बैयाव थांनानै थाहैजोब्बाय नै न'आनो बे न'आवदि थांमोन सेस जाखै इस बेनिफ्राय बे दखानमोन आरो दा बेनिफ्राय ओरै बायनानै बेसिम थांखादों नै मुलिफ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय बेस्रा बिराद लकसान जाबाय बे मैगं फानग्रामोन बर' हिन्जावफ्रा बेयावनो मैगं फानै फानै जायोमोन दा उफाय गैला नै ना लुनानै लाफिननो हायो ना मानानै हायो दा नायदो नै सेस बेयाव डाक्टारनि न' दंमोन दा सोरबा लोमजायोब्लाबो बिजि थुजानो मुलि दावालि लांफैनो गैला न'आनो बायजोब्बाय बायनानै ओरैसो थाहैबाय बैयावसो नै गैला सेस नै बिराद गोदाव सोराव जाजोब्बाय नै माल माथा गासिबो नै उफाय गैला बेबो बायफ्लंलाजोबदों न'आ ओइ गोजौआव हनै आरो इथिं बेक साइडजों दंबायो बायलाजोब्बाय ओरै आरो गुबुन गुबुन न'फोर बायबावबाय नै माल माथाया गोदाव सोराव जाजोब्बाय नै सेस डाक्टारनि माल माथाया नै बेयावसो लाबोनानै दोनफैनांबाय लेथेर फेथेर जाजोब्बाय नै सेस सोरबाफोर लोमजाब्लाबो बिजि थुजानो मोननाय नंला ओरैनो नायगार नायगार थैनांगौ जासिगोन नायदो रायजोफोरनि बिराद गाज्रि अबस्थायै बायनाय जादों बेनिफ्राय बैयाव थांजोबदों नै न'आ बायनानै ना मुलिया बेयाव बिराद लेथेर फेथेर दंलाजोबो आरो बिजि एरि गोग्लैनानै नै बिराद लस जाबाय आरो बेल' नङा गामियाव बिराद मानसिनि न' बायबाय अब्ला लोगोफोर दायो आं गामियाव एसे देखायबावनोसै बेथ' जाहैबाय दखानमोन दा गामियावबो बिराद मानसिनि न' बायदों बेखौ एसे देखायहैनोसै आरो आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं दायो सासे बेक्तिनि न'आव फैबाय नै मा जादों बेखौहाय एसे सोंनानै लाहैनोसै बिसिना मा खहा जादों एसे सोंहैनोसै आङो बे न'आवहाय हाबनानै अब्ला नायलांदो आयै नै उफाय गैया माथो गाज्रि अबस्थासो जानानै दंलै सेस नै हा न'आ बेयावमोन बैयाव बिरलांबाय हनै उखुमा न'खर बिगोमायाथ' बेनो माब्रै खोन्थालाय न'आ बौमोन औ खनसेया थंसेबो थालाङाखै डाइरेक्ट लानानै थांबाय बैहाय हनै नैबेहाय बाब गय सय सेस बायब्रुनजोब्बाय नै गय गैयाला थांबावगौमोन ओइ दा उफाय गैला रायजोफोर मा खालामो बेसेबां खहा जाखो जाया जाजादों बिसो मिथिसिगौ दा ने दा बेसेबां दुखु दं आदानाव बारा दुखु जायाखसै माथो जाखानांगौ खामोन खोमा बारा लांबाय माथो खामोननाय माइरं हालदै सेस जाबायखौसो दुखु मोनदों आं माइरंजों हालदैजों माइरङा बालथिंसोमोन सेस खैजिमा बिदै बायदिसो नुलाय लांजोब्बाय नै गासिखौबो हालदै सेस बेफ्रावबा मा दंमोन जानाय लोंनाय जगार बेथ' किटचेनमोन ओंखाम संग्रामोन दा हालदै लगायनांला खिस्रि बाहा जाबाय माइरङा बे बायबावाखै ने थारमाने बे बायाखै बेथ' बायथावनामोन जाय बुस्थुआ बायथावना नङामोन बे बुस्थुआ बायनानै उरायलांजोब्बाय हनै बेसेबांबा गोजानावहाय दा उन्दै उन्दै गथ'फोर फरायनाय थायोमोन बे न'आव
दा उफाय गैया नै दा न'आनो गैयाब्ला बे स्टुडेन्टफ्रा माबोरै फरायनानै सासे मोजां गथ' जाहैनो हानो बेनिखायनो रायजो राजाफोर नोंथांमोना एसे बिदिनो सापर्ट होलायनांगौ गावजों गाव नायदो नै सेस गय एरि बायजोब्बाय दा बेल' खहा भिडिअ'आव नुयो नर्माल नाथाय फैनानै जायगायाव नायफैनांगौब्ला बेसेबां दुखु गोनां नुयो नै नायदो नै बेसेबां दुखु गोनां नुयो मानसिफोरखौ नै मानसिफोरल' नङा दा अबस्थाखौ नाय भिडिअ'आवहाय नुबाय नोंथांमोना नर्माल नाथाय मोगथाङाव नायफैयोबा बे नर्माल नङा आरो हेभि दायो बिराद गाज्रि अबस्था जाबाय दा उफाय गैया गासिबो बायब्रुनजोब्बाय आरो गामियावहाय बेल' नङा दंबायो देखायगासिनो आङो दा आं प्रथम न'आव हाबजेनबाय आरो नै न' गंसे मोनजेनबाय बायब्रुनजोब्बाय दा अबस्था गाज्रि जाबाय नै बे न'आ जाहैबाय जेरमिया इसाहारि होननायनि न'खरमोन बायब्रुनजोब्बाय आरो लोगोफोर दा गथ'फोरबो फरायोमोन नाथाय दा उफाय गैया दा बबे न'आव थानानै फरायगोन ना बेबायदि मोनसे अबस्थासिम फैबाय आरो दा उफाय गैया नै ओरै नैबेनिफ्राय बैसिम बिरलांजोब्बाय हनै बिराद गाज्रि फैदों दिनै मोनानि बारा अब्ला आङो नेक्स्ट न'खराव थांनि लोगोफोर माबोरै जानानै दं नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौहाय लोगोफोर आरोबाव नेक्स्ट न'खराव सफैबावबाय नै आङो दायो नायदो बिराद गाज्रि अबस्था जानानै दं बिसिनाबो फुरा मानसियानो थानो थाखाय गैखाया आरो न'आ जेन थेनसो लुनानै थाखादोंमोन नाथाय बे न'आनो दिनै बायफ्रुजोबबावबाय आरो दा आङो नोंथांमोननो देखायनि नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नै मा अबस्था मा जाया मा जाया माने हाग्रा माबा नै मानसियाबो जखम जादों नामा खामि हारायाव अबस्था गाज्रि जागुलायबावदोंसो नै सिङाव जोख्लोबनानै थाखादोंरा नोङो गासिनोबो बे न' सिङावहाय उनावसो एब्रेना मानसियाबो होसिनजादों जाहैदों बे न'आव हरसे उन्दुनांबायबोनो न' सिङावहाय दा नैबे जेनथेन बे न' गंसेल'खामोन फुरा गाज्रि जाजोब्बाय नै बायफ्रुनानै मानसि थानसि होसिनजोबदों जाहैदों बे न'आ दा खामि हारा दुखु मोनदों होनदों दा बेसेबांसिम दुखु मोनदों बुंनो हाया नै खुन्थियाथ' पस्टनिसोमोन बायजोबदों लेथेर फेथेर बायजोब्बाय नै नायनो सारमोन माबायदि जादों गोसोबायदि नायना अबस्था गाज्रि बारजों सेस बिराद गोरिब न'खरमोन दा उफाय गैया नै मा खालामनो दा बे न' गंसेयावनो संसार जायोमोन बेस्रा गथ'फोर दङ उन्दै उन्दै नै आदाबो बाजैबो आयै बेस्राफोर थोरसि सुदों नै बाजैया न'आ बायजोब्बाय बाजै दुखु दं औ थाइसे थाखायानोथ' बबेनिफ्राय फैगोन ना गाज्रि अबस्था दा नै आदाया माबा मावगासिनो दुखु दं ने आदा दुखु जायो दा दुखु जायो जानायालाय माजों लुफिनबावनाय औ उफाय गैया नै सेस बायजोब्बाय दा उफाय गैया नै गथ'फोर दङ नै उन्दै उन्दै दा बबे न'आव थाबावगोन उफाय गैला नै बेनो लोगोफोर अब्ला आङो नेक्स्ट न'खराव आरोबाव थांनानै देखायबावनि मा अबस्था जानानै दं नायलांबायल' था दा बिराद दुखु गोनां आरो बुंनो थाङोब्ला जाय बुस्थुआ जानाङामोन बे बुस्थुआ दायो जानानै थांबाय मानसियाबो एसे जखम जादों दा एसे गोख्रोंमोन दा मानसि जखम जानायजों थाखा फैसा गैयैजों न' बां बायनायजों माब्रै न' लुफिनगोन गथ'फोरखौ माब्रै मोजां गियान होलांगोन इयुन माबा दंना दा बेफोर गासिबो धंस आरो साननायफ्रा बेनो दा आङो नेक्स्ट न'खरावहाय आगान होनि अबस्थाया बेबो जादों गाज्रियैनो नै बेनि तिरपाल दंमोन बेबो बिरखारलांजोब्बाय लुफिननोथ' थाखा फैसा गैखाया आखायाव गरसेबो दा उफाय गैया नै जा न' लुदोंमोन बेयावनो गोजोनै थानोमोन नाथाय दिनै बैफोर सिमाङा बायफ्लेजोब्बाय आरो नै नायदो नै बेजोंबो इन्जुरा थेर बेथेर इन्जुर गैयाब्लाथ' दानि जुगाव उन्दुनो थानो बिराद उसुबिदा गिनांगौ आजिखालि नै दा उफाय गैया बेबायदि अबस्था जानानै दं बायफ्रुजोब्बाय नै इन्जुर गब्लंजोब्बाय दा होथेफिननानै दोनबाय आरो बे फुरा लांदां जाबायमोन जाहैदों बिगुमाया बुंदों दा नै बेनि तिरपालाथ' फुरा बिरनानै दस्रायावसो थांनानै थाहैबाय आरो
दायो अब्ला लोगोफोर आंनि गुसुं ब्लग भिडिअआ बेखिनियानो दा गुरैयै खावलायदों सोरबाफोर बे भिडिअखौ नुसनदोंब्ला बिदिनो गावजों गाव माबा मोनसेसो सहाय होज्लाय गोबां खहा जाबाय जाया खहा जाजायो बिथांमोनासो बुजियो दा बिदिनो दा सोरबा डाक्टारफोरनि न' खहा जाबाय सोरबा सासे गोरिबनि न' खहा जाबाय गोबां बेबायदिनो दिनै मोनानि थांनाय बारजोंहाय गोबां न'फ्रा बायब्रुनजोबनानै खहा जाबाय आरो गुरैयै खावलायदों सोरबाफोर लिडारशिपफोरनिसिम बे भिडिअआ सौहैबायदोंब्ला अननानै बिदिनो गावजों गाव हेफाजाब खालामज्लायोबा जोङो मोजां मोनगौ आरो बेजों लोगोसे आङो बे भिडिअखौ बानायदों जाहैबाय जोंनि जायगायाव बेबायदि जाथाय जादों होननानै आं नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बिसेसकि आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंखौ निमाहा होदो आरो दिनैनि आंनि बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों गासै दुखुथिया न'खरफोरनि खहा जानायखौ लानानै आं दिनै नोंथांमोननो देखायबाय बे देखायनायनि गेजेरजों दिनै आङो बे लास्ट प्रसेसआवहाय फैबाय दिनै बे लास्टआव फैनानै आं नोंथांमोन बयनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै बे गुसुं ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।